बिथाङानो जोंहा डक्टर सारा, बिथांखौसो गासैबो सिनायखायो जानांगौ। सारजोंनो देखायगासिनो दङ जोंहा आगैखौ। नै सारा नायगासिनो। गुड मर्निं लोगोफोर। नै दिनै आं फुंबिलि समावनो आरजि नार्सिं हमाव फैबाय। आरजि नार्सिं हमानो जाबाय जोंनि खाथिनि, जोंनि थेलामारायावनो दङ। लोगोफोर, सोरबाफोर फैफेरदों नामा आरजि नार्सिं हमाव? कमेन्ट खालामना खोन्थाहर। बे जाहैबाय जोंहानि न' खाथियावनो, जोंनि थेलामारा सेन्टारावनो दङ लोगोफोर। बेहायनो आङो दिनै फैदों, जोंहानि आगैखौ लानानै फैदों। जोंहा आगैया प्रेगनेन्ट नालाय, बेखौ चेकआपआव लानानै फैदों। दा 9 मान्थआव हाबबाय, बेखायनो जों सारनि खाथियाव लानानै फैदों लोगोफोर। सारखौ देखायनो, चेकआप खालामनो होननानै लानानै फैदों। नै जोंहा आगैखौबो नायलांदो। नै बेनो जाहैबाय जोंहानि आगैया। नै दा बेहा सम सफैबाय नालाय, बेखायनो देखायनो लानानै फैबाय जोङो, चेकआपआव लाबोबाय लोगोफोर। नै बिथिंजाय नायहरजोब, केस काउन्टार, रिसिपसन। नै बिथिंजाय आरजि नार्सिं हम रिसिपसना। नै बेहायनो जों खाथियावनो जिरायना दं, सारा सफैथ'वाखै नालाय। आरो नै बिथिंजाय साफायालायाबो साफाय खालामगासिनो दं, बिराद साफा लाखिगासिनो थायो जोंहा बे हस्पिटालखौ। गासैबो फैनो हागोन, मोजां साफा। नै बिथिंजाय सिस्टारफोरबो गोबां दङ आरो नै बिथिंजाय फार्मासियाबो दङ लोगोफोर। लोगोफोर, नै जोंहा सारा सफैबाय। नै बिथिंजाय सिस्टारा नायगासिनो दङ, चेक खालामदों प्रेसारफोरखौ। आरो नै साराबो लोगोफोर नायबाय। नायनानै सारा जोंहा नायबाय, मेडिसिन लादों नालाय जों दसे जिरायबाय, जिरायना दसेनो जिरायबाय। सारा सफैबाय, जोङो थांनोसै। गुड मर्निं लोगोफोर। नै फुंबिलि जालायबाय, संनाय खुरनाय। नै आलु फुलकबि बदि भाजा एवनो नागिरदों। लोंनाय, ओंखाम ओंख्रि। आयु लोगोफोर, ओरैबायदि बिजि जाबायना लाइफआ। नै दासो आंहा साहा लोंनोसै, साहा फुदुंदों। हस्पिटालाव थांबाय, हस्पिटालनिफ्राय फैबाय, फैनानै साहा लोंनोसै लोगोफोर। बिराद खामानियानो खामानि माथो लाइफआव, आयौ आयौ। बेखौबो बायनानै लाबोखाबाय, दा जानोसै। हस्पिटालाव थांनायावनो बायनानै लाबोखाबाय। दा संख्रि बानलु होनानै ओरैबायदि गरमाव टेस्टि टेस्टि जानोसै आं। नै गोबांखौनो जानाय नुबाय थादोंमोन, जानाय नुनानै लुगैगासिनो दंमोन लोगोफोर। आं दिनै बायनानै लाबोबाय। आं दा लोगोफोर हानानै जानोसै। सान्दुंआबो ओरैबायदि गोसा जादोंना, गोथाव जानोसै आंनो। बिथिं लाबाय, बानलु लाखाबाय, संख्रि आरो हालदैबो एसे लादों। हालदै होबा कालारा मोजां जायो नालाय, बेनिखायनो आङो नै रेडि खालामखाना लाबाय। दा हानोसै, हानानै जानोसै लोगोफोर। बिगुरखौ जिरखांबाय, बिगुरखौ जिरग्रोना लाबाय नै साफानो। ओमफ्राय दा जिरनोसै, जिरनानै जानोसै। आलु गोसा हा हा होनलायनाय जानोसै आंहा दा। गोजासो लोगोफोर, जोंना गोजाखौ माइब्रा होननानै बुङो। सोरनिथिं सोरनिथिं मा मा होनो मिथिला आंबो। बोलो नांगौ जालायदोंहाय। जानोसै आं दा जानोसै। नै लोगोफोर, बानलु होना लाबाय, संख्रि होना लाबाय, हालदैबो एसे होबाय आङो, गोथाव कालाराबो मोजां जानायनि। नै बानलुखौ सिफ्लेबाय, नायदो लोगोफोर। नै बानलुखौबो सिफ्लेनानै लाबाय।